खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीनि बर' बिफाननि सामलायगिरि मानव गेदेर नरेश्वर सैनारि बिथाङा मैया जोबथा हां लाबाय। बिथाङा गोलाव समनिफ्रायनो लोमजानायनि थाखाय गुवाहाटीनि नेम केयार देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन। बेयावनो बिथाङा मैया 16 जुनाव जोबथा हां लाबाय। बिथां नरेश्वर सैनारिया सासे रोंगौथि गोनां बयजोंबो अनसायजाग्रा मान होजाग्रा अफिसारमोन। बिथांनि जिउ गोमानायखौ बर' थुनलाइ आफादा गांसे प्रेसनि गेजेरजों गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे नरेश्वर सैनारिनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैनो मोनथों होननानैबो इसोरनि खाथिसिम आरज खालामदों। लामा मावनायनि सायाव बेले बेजे सांग्रां रायजो राजाफ्रा लामा मावनायखौ हेंथा होदों। मख'नो गोनांदि थिकादार रन्जन बसुमतारी बिथाङा PMGSY बिथांखिनि गेजेरजों तेलियापारा उदालगुरि आरो तामुलपुर फोनांजाब लामा गासै 2.21 किल'मिटारखौ मावनो आखायाव लादोंमोन। बे लामाखौ थांनाय 2019 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइनि गेजेरावनो मावनो गोनांमोनब्लाबो बे लामाखौ दासो मावनो आखायाव लादों। रायजो राजाफ्रा अजद दैखांनाय बायदिब्ला लामायाव जाबनाय सीसी ब्लकआ जोबोद लोरबां थाखोनि। बेनि अनगायैबो सीसी ब्लक जाबनाय समाव नांगौ बायदि मुवा बेसादफोरखौ होनाय जायाखै होननानै अजद दैखांदों रायजो राजाफोरा, जायनि थाखाय ओनसोलनि सांग्रां रायजो राजाफोरा खामानिखौ नुनानै लामा बानायनायखौ हेंथा होदों आरो जेब्लासिम मोजां थाखोनि सीसी ब्लक होआ अब्लासिम खामानि मावनायखौ हेंथा होदों रायजो राजाफ्रा। राजखान्थिनि फोसावदिं मेलाव सावथुननि डायलग होनानै एफआइआर होजाबाय मुंदांखा बलिउडनि सुपारस्टार मिथुन चक्रवर्ती बिथाङा। मख'नो गोनांदि सोनाब बेंगलाव बिधान सभानि बिसायख'थि जानायनि सिगां सुपारस्टार मिथुन चक्रवर्ती बिथाङा बिजेपि हान्जायाव मार्च दानाव जइन जादोंमोन। बेनि उनावनो बिथाङा बिजेपि हान्जानि जानानै गोख्रोङै फोसावदिं मेल खुंदोंमोन। जाय फोसावदिंनाय मेलाव बिथां मिथुन चक्रवर्तीया गावनि बेंगली सावथुननि मुंदांखा डायलगफोर जेरै मारबो एखाने लाश पड़बो श्मशाने बेयाव बुगोन नोंनि देहाया श्मशान एबा गोथै सावग्रा जायगायाव सौहैगोन, एक छबले छबि खेबसे जिबौ सौबानो सावगारि महर मोनगोन, बेफोर डायलगखौ होदोंमोन। बेफोर डायलगफोरनि गेजेरजों सोनाब बेंगलाव बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरनि गेजेराव गावजों गाव नायनो बालायनाय आरो हिंसायारि जाथाया जादों। लोगोसे ओनसोलाव गोजोना बायदों होननानै कलकातानि मानिक टाला पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। बे केसखौ बोखारनो थाखाय मिथुन चक्रवर्ती बिथाङा केलकाता हाइ कर्टसिमबो थांदोंमोन। नाथाय केलकाता हाइ कर्टआ कलकातानि पुलिस थानायाव भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों सोंनाय फिन्नाय होनो थाखाय मैया मिथुन चक्रवर्ती बिथांखौ बिथोन होदोंमोन आरो मिथुन चक्रवर्ती बिथाङाबो मैया भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों सोंनायनि फिन्नाय होनो गोनां जादों। बिथाङा बुंथिदों दि गोजोन गैयै थासारि सोमजिहोनो थाखाय बेफोरखौ बुंनाय जायाखैमोन, खालि सावथुननि डायलगफोरखौल' होनाय जादोंमोन होननानै। केलकाता हाइ कर्टआ बे केसनि सायाव 18 जुनाव हियारिं एबा खोनासंथि फोसावगोन। डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव गुवाहाटीनि जनता भवनाव मैया केबिनेट जिरायदोंमोन, जेराव माखासे थांखिफोर फोसावनाय जादों। सेथियाव दङ केबिनेटआ फोरमायथिदों दि रायजोआव दानि COVID-19 पजिटिभिटि रेटखौ नायनानै SSLC आरो AHS जोबथा आनजाद खुंनाया गोरलै नङा। बेनिखायनो फैगौ 18 जुनाव SSLC आरो AHS जोबथा आनजादनि सायाव जोबथा थांखि लानो थाखाय सोलोंथाइ बिफान, सावस्रि बिफान आरो गुबुन बिफानफोरा जयैनो सावरायलायगोन। बेनि उनावनो आनजादा जामारगोन ना जामारा बेनि सायाव थि थांखि फोसावगोन। मख'नो गोनांदि आसामनि फरायसा हान्जाफोराबो आसामाव आनजाद खुंनायनि हेंथायै जौसिन बिजिरसालियाव गोबां सोंथि लानानै PIL फाइल खालामदोंमोन आरो बेनि खोनासंथि एबा हियारिंखौ जौसिन बिजिरसालिया 17 जुनाव फोसावगोन होनदोंमोन। मख'नो गोनांदि आसामाव बे बोसोराव आसाम मेट्रिक आरो हाइ माद्रासा आनजादखौ गासै 4,40,000 फरायसाफोरा होगोन आरो AHS जोबथा आनजादखौ 2,50,000 फरायसाफोरा होगोन। मेट्रिक आरो AHS जोबथा आनजादखौ गासै 7,00,000 फरायसाफोरा होगोन। नैथियाव दङ आसामनि मोनब्रै देहा फाहामसालिफोर बङाइगाव सिभिल हस्पिटाल, डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल, सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल आरो तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फरेन्सिक लेबरेटरि गायसननायनि थांखि लादों। फरेन्सिक लेबरेटरि जेरै बबेबा मोनसे जायगायाव जाथाय एबा क्राइम जानाय जायगानिफ्राय सेम्पोल बुथुमनाय, जेरै थै आरो क्राइम खालामनायाव बाहायनाय मुवा बेसादफोरखौ लानानै बे लेबरेटरियाव नायबिजिरनाय जायो। थामथियाव दङ
आसामनि मोनब्रै इउनिभार्सिटिनि स्टेट्युटफोरखौ गनायथि होबाय जाहाथे बैफोर इउनिभार्सिटिफोरखौ मोजाङै सामलायलांनो हायो। इउनिभार्सिटिफोरा नारायणपुरनि माधवदेव इउनिभार्सिटि, बजालिनि भट्टादेव इउनिभार्सिटि, गलाघाटनि बिरांगाना सती साधानी स्टेट इउनिभार्सिटि आरो हजाइनि रबीन्द्रनाथ टेगर इउनिभार्सिटि। ब्रैथियाव दङ कभिड-19 पजिटिभ जानाय बेरामि जायनि न'आव आलदायै थानायनि सुबिदा गैया बिथांमोनखौ हम आइसोलेसनाव थानो गनायथि होआखै। बेफोरनि अनगायैबो केबिनेटआव माखासे थांखिफोरखौ लानाय जादों। बागानाव मुलि सारनायनि जाहोनाव हाग्रा जाहैनायाव गोबां मोसौआ थैनो गोनां जादों। नगाव जिल्लानि बरहामपुरनि हुकानजुरि बागानाव जादों बे जाथाया। जाथाय जानायनि सायाव ओनसोलनि रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बे बागानाव खमैबो खाथि खाला गामिनि 300सो मोसौफोरखौ गांसो जाहोनो थाखाय खाहैनाय जायो। नाथाय बागाननि सामलायग्राया बागानाव मुलि सारनायनि उनाव रायजो राजाफोरनो जेबो मिथिहोआखै, जायनि थाखाय रायजो राजाफ्रा मिथिस्लाबियाव गुबुन साननि बायदियैनो मोसौखौ खाहैदोंमोन। बेयावनो मोसौफोरा बागानाव मुलि सारनायाव मुलि नांनाय गांसोखौ जानानै मा 25निफ्राय 30सिम मोसौआ थैदों आरो मोसौ थैनायनि अनजिमाया बांबावनो हागौ होननानैबो मिथिहोदों। मानोना गोबां मोसौनावनो गांसो जाखांनायनि उनाव बायदि जेंना नुजाथिदों होननानैबो फोरमायथिदों। जाथायखौ खौरां लानो थाखाय भेटेनारि बिफाना सौहैदों आरो जेंनायाव गोग्लैनाय मोसौफोरखौ फाहामथाय होनाया जागासिनो दं होननानैबो मिथिहोदों। बेराफारसेथिं मोसौ थैजानाय दुखुथिया नखरनि सुबुंफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। नखराव माबैसे मोसौ दंमोन गासैबो थैजोबदों होननानैबो फोरमायथिदों। बेनिखायनो मोसौ होफिननो थाखाय बागान सामलायगिरिनिसिम खावलायदों, मानोना बिथांमोनहा आबाद मावनानै जिउ खुंग्रामोन। कभिड-19नि भेक्सिननि फारसे गोसो बोनो थाखाय भेक्सिन थुजाग्राफोरनो मासेयै दाउ राननानै होदों। बे जाथाया इन्ड'नेसियानि सोनाब जाभानि सिपानास ओनसोलाव जादों। खौरांनि बायदिब्ला इन्ड'नेसियानि बे ओनसोलाव थांनाय जानुवारि दाननिफ्राय दासिम सा 2500 बैसोगोरा नोगोरारिफोराल' भेक्सिनखौ लादों। बेनि अनगायैबो इन्ड'नेसियानि मिनिस्ट्रि अफ हेल्थआ फोरमायथिनाय बायदिब्ला कभिड-19नि भेक्सिननि सायाव नोगोरारिफोरा सांग्रांथि गैया, जायनि थाखाय इन्ड'नेसियायाव हादरनि सुबुं अनजिमानि 5% भेक्सिननि मोननै द'जखौ लादों होननानै फोरमायथिदों। इन्ड'नेसियायाव बैसोगोरा नोगोरारिफोरा भेक्सिननि सायाव सांग्रांथि गैयिनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला गोबाङानो भेक्सिन लाखांनायनि उनाव थैजानो गियो, देहायाव गाज्रि थासारि सोमजिजानो गियो आरो खायफाया गावखौ राफोद देहाखा साननानै लायो, जायनि थाखाय सोनाब जाभानि सिपानास ओनसोलाव सावस्रिनि मावथिफोरा न' थांनानै बैसोगोरा नोगोरारिफोरखौ भेक्सिन थुहैदों आरो भेक्सिन लाग्राफोरनो मासेयै दाउ गथायदों। साहा थाइलेन्डआवबो बेबायदिनो जादों। भेक्सिननि सायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय भेक्सिन थुजाग्राफोरनो मासेयै मोसौ राननानै होदों। फिन खेबसेबाव फासि नांनाय जाथाय। क'क्राझाराव फिन सासे बर' लाइमोना गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों। क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय बिसमुरि पुलिस आउटपस्टनि सिङाव अनसुमै नार्जारि 21 बोसोर बैसोनि सासे सिख्लाया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। जाथायनि बागै मिथिहोनाय बायदिब्ला नखराव जेबो दावराव दावसि जायाखैमोन होननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा फोरमायथिदों। मा जाहोननि थाखाय बेबायदि गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों बेनि जेबो रोखा खौरां मोननाय जाथ'वाखै। उनाव जाथायथिलियाव पुलिस बिफाना थांनानै खौरां लाहैदों। थांनाय सानथाम थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव भुटान आरो नेपालाव गोबां सुबुंनि जिउ खहा। भुटानाव थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो गोबां सम्पति जेरै लामा, न' बां आरो दालां बायदिफोरा दैजों बुखारलांजादों, लोगोसे हाफोराबो गिसिखादों। दैबाना जानायजों सुबुंनि जिउ गोमानायनि अनजिमाया 10 आरो जोखोम जानाया 5। खौरांनि बायदिब्ला भुटाननि लाया होननाय जायगा, जाय थिम्फुनिफ्राय 60 किल'मिटार गोजानाव, मोननै हाजोनि गेजेराव मोनसे दैमानि सेराव माखासे सुबुंफोरा केम्प बानायनानै थादोंमोन आरो बिसोरो बे हाजोआव बोसोरफ्रोमबो खरदै शेफ मुंनि मोनसे मुलि बानायग्राखौ लायनो थाङोमोन। थिग बेबायदिनो बे बोसोरावबो थांदोंमोन बिथांमोनहा। मोननै हाजोनि गेजेराव केम्पआव उन्दुबाय थानायावनो हरखाबै हाजो गोजौनिफ्राय दै गोग्लैबोदों, जायजों बिथांमोनहा बुखारलांजानो गोनां जादों। बे जाथायावनो दासिम 10नि जिउ खहा जादों आरो 5 जोखोम जादों। बे जाथायनि खौरां मोननानै रैखाथि हान्जाया हेलिकप्टारजों रैखा खालामहैदों। गुबुन फारसेथिं नेपाल हादरावबो दैबाना जानानै दासिम 3 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो सिन्धु
पालचक जिल्लायाव सास्नि गोमानानै दङ। नेपालावबो थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव मिमचि दैमाया हरखाब देरनायनि जाहोनावनो बे जाथाया जानो मोन्दों। हरखाब दै देरनायजों दैबाना जानायनि जाहोनाव सुबुं अनजिमानि जिउ खहा जानायनि अनगायैबो बे ओनसोलाव गोबां न' बांफोराबो बुखारलांजादों, लामा सामा बायदों आरो दालांफोराबो बुखारलांजादों। अन्ध्र प्रदेशनि विशाखापट्टनमाव 6 नाक्सालाइट उदखारिफोरखौ गावथारनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला विशाखापट्टनम जिल्लानि माम्पा पुलिस थानानि सिङाव थानाय थेगाला मिट्टा हाग्रा ओनसोलाव नाक्सालाइट उदखारि हान्जाफोर थानायखौ खौरां मोननानै अपारेशन खालामहैदोंमोन। बेयावनो पुलिसनि हान्जा आरो नाक्सालाइट उदखारिफोरनि गेजेराव गावलायलायनाया जादोंमोन, जेराव 6 नाक्सालाइट उदखारिफोरखौ गावथारनो हादों, जायनि मादाव 2आ आइजो उदखारिफोरमोन। बे एनकाउन्टार खालामनाय जायगानिफ्राय गोबां हाथियारबो बोखांनो हानाय जादों, जेरै गंसे AK-47, गंसे SLR, गंसे कार्बाइन, गंथाम .303 राइफल आरो गंसे रिभल्भार। रिपर्टनि बायदिब्ला COVID-19 जानायनि थाखाय गोबां नाक्सालाइटफोरा फाहामसालियाव फाहामथाय लानो थाखाय ओंखारबोनो गोनां जादों, जायखौ खौरां मोननानै अन्ध्र प्रदेश आरो तेलेंगानायाव गोख्रों पेट्रलिं खालामगासिनो होननानैबो मिथिहोदों। बेनि अनगायैबो जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगरनि नौगाम ओनसोलाव रैखाथि बिफान आरो उदखारिफोरनि गेजेराव गावलायलायनायाव 1 उदखारिखौ गावथारनो हादों। नैथि खोलोबनि कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव गोबां सुबुंफोरानो जिउ खोमानो गोनां जादों। जाय समाव जों कर'ना भाइरासखौ गिनानै न' सिङाव एब्रेनानै थाबाय थादों, बे समावबो बेरामिफोरखौ फाहामथाय होनो थाखाय बाहेरायाव थानानै खामानि मावदों डक्टरफोरा। कर'ना भाइरासनि नैथि दोहौनि गाग्लोबनायजों बेरामिफोरनि जिउ खहा जानायनि अनगायैबो गोबां डक्टरफोराबो गावनि जिउखौ खोमानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला नैथि दोहौनि कर'ना भाइरासनि गाग्लोबनायजों 730 डक्टरफोरा जिउ खोमानो गोनां जादों। बेनिनो नर्थ इस्टनिफ्राय गासै 16नि मादाव आसामनिफ्राय 9, मणिपुरनिफ्राय 5 आरो त्रिपुरानिफ्राय 2 डक्टरफोरा जिउ खोमानो गोनां जादों। 730 जिउ खोमानाय डक्टरफोरनि मादाव बयनिख्रुइबो बांसिन बिहारावनो डक्टरफोरनि जिउ खहा जादों, गासै 115। नैथियाव दङ दिल्ली, जेराव 109 डक्टरफोरा जिउ खोमानो गोनां जादों। मख'नो गोनांदि पुडुचेरीयावनो बयनिख्रुइबो खमसिन 1 डक्टरनिल' जिउ खहा जादों। काटाराव जानाय एशियान फुटबल कन्फेडारेशन AFC एशियान काप 2023 क्वालिफायार्सआव भारतनि फुटबल हान्जाया थार्ड राउन्डआव सौहैबाय। काटाराव जानाय AFC एशियान काप 2023 क्वालिफायार्सआव भारतआ आफगानिस्ताननि हेंथायै गेलेदोंमोन आरो बे गेलेनायाव ड्र' जादों। भारतनि ब्लु टाइगार्स हान्जाया सिगांग्रो गल सोग्रोदोंमोन, उनाव आफगानिस्तानाबो गल सोफिननो हादों। बे गेलेनायाव ड्र' जानायनि उनावनो भारतनि फुटबल हान्जाया थोंजोङै AFC एशियान काप 2023 क्वालिफायार्सनि थामथि राउन्डआव सौहैदों। मख'नो गोनांदि बे खौरांखौ इन्डियान फुटबल टीमनि टुइटार सामलायग्राया फोसावदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।